खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दाय गैयालासे पाप्पु बसुमतारीखौ गाज्रि बुग्लिनानै जोबथेसालियाव सोनानै दोनदों जायखौ उदां खालामनांगौनि दाबिजों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायथिनाय बायदिब्ला अट' रिक्सा सालायग्रा पाप्पु बसुमतारीखौ थांनाय 17 जुलाइआव बकाजियानि कनस्टेबल राजकुमार नाथ आरो हमगार्ड कनिन गगैया गाज्रि बुग्लिनानै जोबथेसालियाव सोनानै दोनदों। जाहोन गैयालासे पाप्पु बसुमतारीखौ गाज्रि बुग्लिनायखौ लानानै सोंखारिदों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो थाबैनो उदां खालामनानै होनो थाखाय दाबि दैखांदों। गुबुन फारसेथिं कनस्टेबल राजकुमार नाथ आरो हमगार्ड कनिन गगैनि हेंथायैसो राहा लानांगौमोन। दा बिसोरखौ रिजार्भ क्लजआव दोनदों, नाथाय बिसोर सानैखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनांगौमोन आरो जोबथेसालियाव दैथायहरनांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला पाप्पु बसुमतारीया सासे अट' सालायग्रा आरो जोबोद दुखुथिया नखरनि, लोगोसे बिथाङा नोरोम आखुनि सासे सुबुं। सानसे अट' सालायाबानो नखराव बोथिसे ओंखाम मोनजाया, नाथाय पुलिसनि सिगनेल होनायाव अट'खौ लाखियैनि थाखायनो पुलिसा बिथांखौ गाज्रि बुग्लिनानै जोबथेसालियाव सोनानै दोनदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। फिन गोमानाय जाथाय 15 बोसोर बैसोनि प्रिया मुसाहारिया गोमानानै दङ। उदालगुरि जिल्लानि एडेनबारि गामिनि लंकेश्वर मुसाहारि आरो नीलिमा मुसाहारिनि फिसाजो प्रिया मुसाहारिया गोमानानै दं। थाखो 10 आव फरायोमोन प्रिया मुसाहारिया। प्रिया मुसाहारिनि बिमाया बुंथिनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानिनो हरिसिंगा हाग्रामारिनि स्नेहा दैमारिया प्रिया मुसाहारिखौ बुरखायनानै लांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा दिल्ली फारसे थांगोन होननानैबो फोरमायथिदों प्रिया मुसाहारिनि बिमाया आरो रां गैयैनि थाखाय साइकेल फाननानैनो न'निफ्राय ओंखारलांदों होननानैबो दुखु फोरमायथिदों। लोगोसे प्रिया मुसाहारिखौ न' फारसे फैफिननो थाखाय खावलायहरदों बिमाया, जायनाखि प्रिया मुसाहारिया सासे बेरामि बिब' आरो फंबाय दं, बिथांमोनखौ अननानै जाहाथे न' फारसे गिदिंबोफिनो बेनि थाखाय खावलायहरो। बेनि अनगायैबो सोरबाफोर बिथांमोनखौ नुसनबायोबा खौरां हरनो थाखायबो खावलायहरदों। जानबुं नाम्बारा 6000254862 आरो गुबुन मोनसे नाम्बारा 6003545056। गोदानै बिजेपि दोलोआव हाबनाय सुबुंफोरखौ सियाल गोथां आरो बायदि बायदि राव बाहायनानै सोंखारिनायखौ बोखांनानै लाफिननो थाखाय इएम रनजित बसुमतारीखौ खावलायहरदों तामुलपुरनि बारग' एमएलए आरो दानि बिजेपिनि दैदेनगिरि इमानुल मुसाहारिया। जथाय दोलो हिसाबै इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआ मोजाङैनो सोलिगासिनो दं, नाथाय बेबायदि बुङोबा दुखु मोनो होननानै बुंथियो इमानुल मुसाहारिया। बेनि अनगायैबो बिजेपिया सोरखार हिसाबै बिटिआरआव गोबां बिथिङावनो इउपिपिएलखौ मदद होबोदों, जायनि थाखाय तामुलपुराव इउपिपिएल दोलोखौ देरहाहोदों। तामुलपुराव इउपिपिएल होननाय जेबोआनो गैयामोन, जायनि थाखाय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गिबि मन्थ्रिया तामुलपुराव फैनानै खेब 6 मिटिं खालामफैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय दा रनजित बसुमतारीया बिजेपि दोलोखौ मोननै बाहागोआव रानदों, गोदान आरो गोजाम, आरो गोदानै हाबफैनाय 14 नं चिरां दुवार बियाबनि बिजेपि दोलोनि सोद्रोमाफोरखौ सियाल गोथां, हाग्रा फोजोबस्रांदों, हारिनि हेंथा बायदि बायदि खोथा बुंथिदों आरो चेलेन्जबो खालामदों। 14 नं चिरां दुवार बियाबाव बिजेपि आरो कंग्रेसआ जेबो खहा खालामनो हाया होननानै बेखौ लानानै दुखु मोनदों। लोगोसे सोमावसारनानै सासनाव फैनाय आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिनिफ्राय फैनाय बिथाङा दा सोरखारि सासनाव दं आरो बिथाङा दा गावखौनो सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि सानबाय थाबा जानाय नंला। बेनिखायनो जायनाखि बिथाङा दा सोरखाराव दं बयखौबो समान नोजोरजों नायनो नांगोन आरो सासे सोरखारि बिबान मोननाय इएमनि खुगायाव बेबायदि रावा समाया। बेनिखायनो इएम रनजित बसुमतारीया गाव बुंनाय रावखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानैबो बुंथिबावो इमानुल मुसाहारिया। बिनि अनगायैबो इएम रनजित बसुमतारीया बुंनाय बेफोर खोथाखौ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांनोबो मिथिहोनाय जाबाय आरो इउपिपिएलनि एमएलएनोबो मिथिहोनाय जाबाय। दा प्रमद बर'आ बेनि सायाव मा राहा लायो होननानैबो बुंथिबावो इमानुल मुसाहारिया। लोगोसे हाग्रा फोजोबस्रांदों होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा अजद होनायनि सायावबो सोंथि खालामोदि जायनाखि इएम रनजित बसुमतारी बिथाङा गावनो सासे बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम, अब्ला बिथाङा हाग्रा फोजोबस्रांनायनि हेंथायै मा राहा लादों? खौरां बिजोङाव बुंफैबानो बिथांनि बिबाना जोब्बाय नामा होननानैबो सोंथि खालामबावो। लोगोसे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि हेंथायै राहा लानो थाखाय इएम रनजित बसुमतारीया जुदि बुंथियो, अब्ला गोबां बेबायदि दं जाय सोरखारि हाखौ आवग्रिनानै साहा आबाद मावदों, बेफोरनि रिपर्टखौबो होगोन होननानै बुंथिबावो इमानुल मुसाहारिया।
मोनद' हारिनो एसटि होगोनखौ लानानै रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनांथि गैया बे खोथाखौ बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै सावरायनो थाखाय दिनै मोनद' हारिनि आफादफोरनि आफादगिरि आरो नेहाथारिफोरखौ आसाम गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्ट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेनआ हांख्रायहरदों। बेनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदों दि संबिजिदा जायखौ गनायथि होयो बेखौसो खालामनो हायो। जुदि संबिजिदा गनायथि होआबा गोसो जाब्लानो एसटि होनो हाया आरो संबिजिदाव बेबायदि गनायथि होनाय जेबो गैया। बेनिखायनो एसटि मोननो थाखाय नाजाबाबो दिनैसिमबो हायाखै। बेनिखायनो बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनांथि गैया होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिसि गोरोबथा बायदियै 2003 मायथाइनि सिगां जायफोर थागिबिफोरा थाबोदों बिथांमोनहा जेखि जाया हारि आरो धोरोमनियानो जायाथों मानो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय बिथांमोनहा जुदि हा मोननायनि मोन्थाय दंब्ला बिथांमोननो हानि मोन्थाय होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रिया बुंथिदोंमोन। बेनि सायाव सोंथि खालामनायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों दि गिबि मन्थ्रि बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय सुबुंफोरनो हानि मोन्थाय होनायनि खोथाखौ बुङाखै। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायजोआव थानाय गुबुन हारिनि रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि हारिनि सुबुंफोरनोबो हानि पाट्टा होनांगौ होननानैसो बुंथिदों। जेरै क'क्राझार आरो तामुलपुरनि खाथि खाला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङै जायगायाव गोबां सुबुंफोर थानानै दं। बिथांमोननि हाया मियादि जायाखै आरो बेबायदि हाखौ मियादि खालामनायनि खोथासो सानदों होननानैबो बुंथियो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो आसामाव हानि खामानिखौ अनलाइननि गेजेरजों मावनो थाखाय आसाम सोरखारा मिशन बासुन्धरा बेखेवनाय बायदि बिटिआरनि हानि खामानिखौ अनलाइननि गेजेरजों मावनो थाखायबो मिशन बैसोमुथि बेखेवनाय जादों। बेनि थाखाय क'क्राझार, चिरां आरो उदालगुरि जिल्लायाव खामानिया फ्राय जोब्बाय आरो बाक्सानियाबो 70% मावफुंजाबाय। गासै खामानिखौ डिसेम्बर दाननि गेजेराव फोजोबनानै जानुवारि दाननिफ्रायनो जागायजेनगोन। रायजो राजाफ्रा मावख'आव थाङालासे हानि लेखा पत्रफोरखौ फैगौ जानुवारि दाननिफ्रायनो अनलाइननि गेजेरजों डाउनलड खालामनो हागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। जाहाथे रायजो राजाफ्रा सार्कोल अफिसाव रां होनो गोनांथि जाया आरो गोरलैयैनो हानि लेखाखौ मोननो हायो। बेनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन हारिनि सुबुंफोरा हा दखल खालामनायखौ लानानै माखासे सुबुंफोरा बुंथिनायनि सायाव बिथां प्रमद बर'आ बुंथियो दि मालायनि खोथाखौसो बिथांमोनहा बुंथिदों, नाथाय जोंनि मानसिफोरानो आयेन बेरेखायै 200-300 बिघा हाखौ दखल खालामनानै साहा आबाद मावनानै लादों आरो गाव गावनि मुं खालामनानै लादों। गोमानानै थानाय उन्दै गथ'खौ गावनि बिमाया मोनफिननो हाबाय। सासे 4-5 दाननि उन्दै गथ'साखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा जलंगायाव सोनानै मोनसे पुलिस थानानि साखाथियाव थानाय हाग्राबारियाव गारनानै गालांदों। उन्दै गथ'खौ जलंगायाव सोनानै नलबारिनि घग्रापार पुलिस थानानि साखाथियाव थानाय गंसे दालां गुदियाव हाग्राबारियाव गारनानै गालांदों। उनाव ओनसोलनि माखासे सुबुंफोरा गथ'नि गाबनायखौ खोनानानै घग्रापार थानायाव मिथिहोनायलाय थानानिफ्राय पुलिसफ्रा फैनानै गथ'खौ हाग्रानिफ्राय बोखांदों आरो उनाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। बे जाथायखौ उनाव टिभि आरो मिडियायाव नुनायनि उनाव पुलिस थानायाव जगाजग खालामनानै गथ'नि नखरनिया घग्रापार पुलिस थानायाव फैनानै गथ'खौ मोनफिननो हादों आरो घग्रापार पुलिस थानाखौ बेनि थाखाय साबायखर बावदों। गथ'नि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 22 जुलाइनि हराव गथ'आ बिमा आरो बिबैनि गेजेराव उन्दुबाय थानाय समावनो सोरबा दुथाङा गथ'खौ खावनानै लांदोंमोन आरो बे साननिफ्रायनो गथ'साया गोमानानै दंमोन। आरो बे गोमानाय जाथायखौ भागनामारि पुलिस थानायावबो मिथिहोनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों गथ'सानि नखरनिया। मोनद' हारिनो एसटि होयोब्ला बर'फोरा जोबस्रांगोन आरो बर' आरो ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम सोरखारा सोलो खालामनानैनो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरदों। बे खोथाखौ बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथिदों दि मोनद' हारिनो एसटि होयोब्ला आसामाव बर' आरो ट्राइबेलफोरानो जोबस्रांगोना रोखा। मानोना मोनद' हारिनो एसटि स्टेटास होयोब्ला बिथांमोनहा ट्राइबेलफोरनि खथाखौ एबा रिजार्भेसनखौ दखल खालामगोन, एमएलए एमपिनि रिजार्भेसन सिटखौ दखल खालामगोन आरो बर'फोरनि थैजों मोननाय बिटिसियावबो इलेक्सन दारायगोन आरो बिटिसि खुंथाया बिसोरनि आखायाव थांगोन। बेफोरनि अनगायैबो साख्रि बाख्रि, सोलोंथाइ जेरै मेडिकेल, इन्जिनियारिं बायदि बायदिफोरावबो जोंनि थाखाय जि थिखानाय खथा दङ बेफोरखौ दखल खालामगोन। मानोना बिसोरजों रुजुनायाव जोंनि बर'फ्रा एसेबां आवगायनाय नङा होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया आरो बेखौ होबथानो थाखाय बर'नि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ट्राइबेल आफादफोरा ज' जानानै राहा लानो नांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। मानोना जोंखौ रैखाथि होनो थाखायनो सिगांनि समावनो साहेबफोरा ट्राइबेल जाथि हिसाबै माखासे खाबुफोर होलांखादों। नाथाय मोनद' हारि मरान, मटा, टाइ आहम, चुटिया, कच राजबंशी आरो आदिबासीफ्रा एसटि मोननायनि जग्यता गैया। एसटि मोनोब्ला रोखा राव हारिमु थानाय जानो नांगौ, मोदाय दावदाय सिबिग्रा जानो नांगौ,
बे हानि थागिबिखा जानो नांगौ, मोनसे जायगायावनो ज' थानाय जानो नांगौ आरो गोबां गोग्लैसोनाय थाखोनि जानो नांगौ। नाथाय कच राजबंशिया गावनि राव हारिमु गैया। बेनि अनगायैबो कच राजबंशिया मोनसे गलाय-मोनदेर हारि। कचनिया गुबुन राव दं आरो राजबंशिफोरा सोनाब बंग'आव एससि खथानिसो, बेनिखायनो बिसोरो एसटि जानो हाया। बेनि अनगायैबो मरान आरो मटाकफोराबो गाव गावनि राव हारिमुखौ खोमानानै असमिया जाखाबाय। आदिबासियाबो गुबुननिफ्राय फैनाय, बिथांमोनखौ साहा आबादाव खामानि मावनो थाखायसो बाहेरानिफ्राय इंराजफोरा लाबोदोंमोन, बेनिखायनो बिथांमोनहा एसटि मोननायनि जैगथा नङा होननानै बुंथियो। नाथाय आसाम सोरखारा बिसोरनो एसटि होगोन, मानोना बिथांमोननो एसटि होयोब्ला आसामाव बर'फोरखौ फोजोबस्रांनो हागोन आरो बर'फोरखौ फोजोबस्रांनो हायोब्लानो आसामाव ट्राइबेलफोरानो जोबस्रांगोन, मानोना आसामाव बर'फोरानो बांसिन मेजरिटि थानाय ट्राइबेल होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।